बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनै 2026 मायथाइनि 13 आगस्ट दिनैनि माखासे गोनां खौरांफोरानो जादों। सेथि रादाबाव दङ मैया रायजो सभानि एमपि प्रमद बर' बिथांनि दैदेननाय इउपिपिएलनि थान्दै हान्जाया पार्लियामेन्ट हाउसआव हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांखौ लोगो हमनानै बिटिआर गोरोबथानि आद्रा थानाय बाहागोफोरखौ थाबैनो मावफुंनो आरो 125थि संबिजिरारि सोदांनाय बिलखौ पास खालामनायजों लोगोसे थाखानाय बिटिसि बिटिआरखौ बांसिन गोहो होनो आरो भुटाननिफ्राय फैनाय दैसाफोरनि जाउनाव सोमजिनाय दैबाना आरो खुरखानायनि जेंनाखौ सुस्रांनो दाबि दैखाङो आरो माखासे ओंथिगोनां सावरायनायखौ मिथिहोदों। 2026 मायथाइनि ग्लासगो कमनवेल्थ गेम्सआव रुफानि मेडेल देरहाना गोग्गानाय लाबोनाय लाभलिना बरग'हाइखौ बरायदों। आसामनि फिसाजो लाभलिना बरग'हाइखौ बरायना मेडेल गानहोदों मन्थ्रि बिस्वजित दैमारी बिथाङा। बाक्सा जिल्लानि मसलपुराव फैगौ 15 आगस्ट उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै बाक्सा जिल्ला खुंथायनि तिरंगा रेलि हाबाफारि लादों। बे तिरंगा रेलियाव बाहागो लादोंमोन जिल्ला बेंगिरि किमने सांसन एमएलए थानेश्वर बसुमतारी, मनेश्वर ब्रह्म, इएम आंसुता टिग्गा, बाक्सा एसपि उज्जवल प्रतिम बरुवाजों लोगोसे गुबुन गुबुन बिफाननि बिफानारि आरो गोबां फरायसुला फरायसुलिफोरा बाहागो लादोंमोन। सुक्लाय दैमानि बिखायाव इनाय जावखांनायनि हेंथायै बेरेखा जावखांनाय सोलिबाय थानाय खामानिखौ बन्द' खालामनाय आरो डाम्पारनि खारथायखौ बन्द' खालामनांगौनि दाबियाव बेरेखा दिन्थिफुंदों। मेघालयनि सोनाब खासि हिल्सआव जोलुर गेलेनाय समाव सारअन्थाइ गावनानै 2 सुबुङा जिउ खहा जादों लोगोसे 9 सुबुङा जोखोम जादों होनना खौरां मोन्दों। बिटिसि सेक्रेटारियेटआव इएम जेम्स बसुमतारी बिथांनि मासि सामलायनायाव फरेस्ट राइट कमिटि एफआरसिनि गोनां मेल खुंफुंदों। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसियाव पुलिस बिफाननि गोख्रों नाका चेकिं फिसा गारिजों लोगोसे गिदिर गारिखौबो सिग्रोमदों। हादोरनि 80थि उदांस्रि साननि सिगां पुलिस बिफाननि गोख्रों नाका चेकिं मैया डिमाकुसि थानानि पुलिस बिफाना उदालगुरि तामुलपुर फोनांजाब राजा लामायाव नाका चेकिंखौ खालामदों। नाका चेकिं समाव लामाजों खारनाय फिसा गारिजों लोगोसे साखा खबब्रै गिदिर गारिफोरखौबो डिमाकुसि जौसिन फरायसालिनि लांगोनायाव सिग्रोमनाय समाव सालायगिरिफोरखौ फेग्रा मुवा बेसाद लानायनि बागैबो आनजाद खालामदों। अखं आसामनि दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनो थाखाय हाग्रामा महिलारि बिथाङा 50 लाख रांनि अनसुंथाइनि चेक होदों। गुवाहाटी नोगोरमानि कयनाधरायाव थानाय आलासि न'आव बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा 50 लाख रांनि चेकखौ चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डआव गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो गथायदों। गगामुखनि मिमां बदातिताव दुलाराय आसाम फरायसा आफाद धेमाजि जिल्ला कमिटि आसुआ अरुणाचल प्रदेशआव गुलि गावनाय जाथायनि हेंथायै गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों। आसु धेमाजि जिल्ला कमिटिया आसाम अरुणाचल सिमानि जेंनाखौ थाबैनो सुस्रांनांगौ आरो मिमां बदातिताव गुलि गावनाय जाथायजों लोब्बा थानाय साफ्रोमखौबो थाबैनो हमनांगौ आरो नांगौ बादियै साजा होनांगौ होनना दाबि दैखांदों। मिरु बनसुनि आफादगिरि बनजित मन्जिल दैदेननाय मोनसे थान्दै हान्जाया बर'नि मुंदांखा मेथाइ खनगिरि मुस्रिमा सुलेखा बसुमतारी बिथांनि देहाखौ खौरां लाहैदों। आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। आसामनि दैबानानि मुङाव हादोरसानि 72 इउटुबारफोरा अनसुंथाइनि मुङाव रां खांदोंमोन। रां खांनानै हेफाजाब होदोंना होआखै नायबिजिरनाया जादों होनना फोरमायथिदों। साफ्रोमबो समय गगৈ बायदि नङा, बियो मोजां खामानि मावदों। मोजां खामानि मावनाय साफ्रोमखौबो जों मान होगोन। रां खांनाय एकाउन्टफोरखौ पुलिसआ नायबिजिरदों होननानै गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों। गोलोम बोथोरनि पार्लियामेन्ट जथुमायाव रायजो सभानि एमपि रोंगोरा नार्जारी बिथाङा बिटिएडिनि सोलायै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय गोजोन गोरोबथा बिटिआर लिरनांगौनि थाखाय दाबि दैखांदों। So at the same time, I want to urge upon the government of India
to bring a legislative bill for the alteration of name of BTAD, Bodoland Territorial Area District, name of 6th Scheduled Council of the Assam to BTR, Bodoland Territorial Region, adhere to the spirit of the second accord signed in 2020 in presence of Honorable Home Minister of India. ये कमिटमेंट भारत सरकार का था, इसलिए मैं अनुरोध करना चाहता हूँ जल्द से जल्द BTAD को BTR नामकरण के लिए एक विधेयक लाया जाए। मैं अनुरोध करके मेरा बारी सभा करता हूँ। धन्यवाद। तामुलपुर जिल्ला एबसु बर' थुनलाइ आफाद आरो गुदि फोरोंगिरि गौथुमनि बानजायनायाव तामुलपुर फरायसालिमानि नब्लाङाव फोरोंगिरिफोरनि जुथुमा जालाङो। जुथुमायाव बर' बिजों फरायसालिफोरनि सोलोंथायारि जेंना आरो अरायथा जेंनाफोरखौ लानानै सुस्रांनाय बायदि आयदाफोरखौ लानानै गुवारै सावरायनाय जादों होननानै फोरमायथिदों। आथिखालाव आसाम सोरखारा सा 30नि खम थानाय गुदि फरायसालिफोरखौ एमालगेमेसन मार्कार खालामनानै दाजाबदेरनो नागिरनायनि सायाव गुवारै सावरायनायजों लोगोसेनो बेनि हेंथायैबो गोख्रों बिबुंथि लाखिदों तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बासिराम रामसियारि बिथाङा। दिनै तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद, तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, तामुलपुर जिल्ला गुदि बर' फोरोंगिरि गौथुम आरो तामुलपुर महकुमा गुदि फोरोंगिरि गौथुम जथायै तामुलपुर फरायसालिमानि नैबे नब्लाङाव जोङो सानसेनि हाबाफारिजों फोरोंगिरिफोरनि जथुम जोङो लादों आरो बेयाव आथिखालाव सोलिबाय थानाय जि मोनसे सिरियास इस्यु जे जोंनि बिल' 30 बा 30 जननि खम थानाय फरायसा बा खम फरायसा थानाय फरायसालिफोरखौ जे मार्जार खालामनाय एमालगेमेसन खालामनाय बेनि सायाव सिरियासै जोङो सावरायनाय जायो आरो बे सावरायनायनि उनाव जों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद जों जथायै जों माखासे बिथांखिबो जोङो आजावगोन। जोङो दिनै नायदों जे तामुलपुर जिल्लायाव जोंहा मोननै बिअ दङ आरो बे मोननै बिअआव गासै 92निबो बारा एलपि आरो एमइ फरायसालिफ्रा दिनै बिल' 30 माने इनरलमेन्ट थानाय लिस्टआव जोंना गोग्लैदों। दा बेवहाय आसाम सरकारनि जे सोलोंथाइ बिफान बे बिफाननिफ्राय जि मोनसे लिस्ट ओंखारदों बे लिस्टखौ जोङो नुनानै थारैनो जोबोद माने बागदावखांदों। मानोना जोंनि जुदि 92नि बारा जुदि फरायसालिफ्रा जोंहा बायोबा जोंनि ओनसोलाव जि सोलोंथाइनि जि मोनसे थासारि बेयो थारैनो गाज्रि मोनसे थासारि फैगोन जों मोनदांदों। ड्रप आउटनि जि अनजिमा बा ड्रप आउटनि जि अनजिमा बेयो बांगोन। मानोना दिनै जिखिनि माने स्कुलफोर दङ फ्राय गासैबो स्कुलानो जोंनिया माने निट बेसआवसो दङ, जों बेखौ जों नुखादों आरो गोनांथार जानायनि थाखायनो जोङो नुदों जे मोनसे समाव जोंनि आबै आबौमोना जि समाव बिथांमोना सोलोंथाइनि गोनांथिखौ बुजि मोनदोंमोन बै समाव आबै आबौमोनानो माने गावसोरनो फरायसालिफोरखौ गुदि फरायसालि गेजेर फरायसालिखौ बिथांमोना गायसननानै लादोंमोन आरो बेनि गेजेरजों उनावहाय लासैनो भारत बा आसाम सरकारा बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामदों आरो बिनि उनाव दिनै सरकारि भाबै सोलिगासिनो दङ। खिन्थु दिनै जोङो आसाम सरकार आरो आसामनि सोलोंथाइ बिफाना जि गावसिनि बाजेटखौ सेभ खालामनायनि थांखिजों जि एमालगेमेसन आरो मार्जार खालामनायनि गेजेरजों जोंनि फरायसालिफोरखौ खमायनायनि जि मोनसे थांखि बिथांमोना लादों बेयो थारैनो माने गनायजाथाव नङा। मानोना जोङो बेबायदि जुदि जोंनि स्कुलफोरा जुदि बायोबा जोंनि फरायसाफ्रा गोजान जायगायाव थांनानै माने सोलोंथाइ लानो गोनां जागोन आरो बे खारनावनो जोंनि सोलोंथाइ लानाया हयथ' थाद'गोन, फरायसाफोरनि ड्रप आउटआ बारा जागोन। दा ओंखायनो जों आसाम सरकार आरो बिटिसि सरकारनि जोंनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि आरो इएम बिथांमोनखौ जों खावलायगोन जाहाथे फरायसा गैयिनि थाखाय जोंनि फरायसालिफ्रा खुनु कारनाव एमालगेमेट आरो मार्जार जाया। मानोना दिनैसो जोंनि फरायसालिफ्राव फरायसा गैया खिन्थु गाबोनथ' जानाय नङा होननायनि जेबो खोथा गैया। दा ओंखायनो जोङो दिनै नुदों माखासे फरायसालिफ्राव 29 दङ, 28 दङ, 25 दङ, 22 दङ। दा बैफोरबायदि स्कुलखौ जुदि जोङो गाबोन सिफायोबा दा बेयाव साब्रै साबा फरायसाखौ जोङो फैगोन बोसोराव बा देग्लाय जोङो बारायनो हाया होननायनि जेबो खोथा गैया। जों बेखौ दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद जोङो बांहोनायनि थाखाय जों जेसेबां हायो जों नाजागोन।
फोरोंगिरि बिथांमोनजोंबो जोङो सावरायदों बिथांमोनाबो एनरलमेन्टखौ बारायनांगौनि थाखाय बिथांमोनाबो खामानि मावगोन दा ओंखायनो आसाम सरकार आरो बिटिसि सरकारखौ जोङो खावलायगोन जाहाथे एनरलमेन्ट गैयिनि थाखाय इमिडियेट जे एमेलगेमेसन मार्जार खालामनायनि जि मोनसे प्रसेस बेखौ बिथांमोना बन्द खालामनांगौ आरो बे फरायसालिफ्राव जि फरायसालिफ्राव दिनै एनरलमेन्टआ खमायलांदों बे एनरलमेन्टआ मानो खमायदों मा खारनाव जादों बेखौ सरकाराबो बुजिनो नाजानांगौ आरो बेखौ बांहोनायनि थाखायसो बिथांमोना खामानि मावनांगौ आङो बेखौ तामुलपुर जिल्ला